Gudka Master 100k subscriber celebration family. नोंथांमोननि अननायावनो दिनै थाबैनो माने 100k subscriber जाबाय आरोना माने 1 लाख subscriber जाबाय। आं जाग्रोनो बायो। दौदोब्रा बिमानो बिमानो दौग्रोदो। ओके बारा जाग्रोना दै। नै बिनो दे गाइस नोंखुनजो नामा? गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायनाय थालायबाय दा माने आं मा लांफैदों नोंथांमोना जोबजासिम नाय आरो गिबियावनो रोजा रोजा साबायखर आरोना दा भिडिअखौ डाइरेक्ट लाग्रोनोसै उनावहाय नोंथांमोननो खोन्थानोसै मा लांफैदों अके लोगोफोर नै नायदो माने केक लांफैदो आरोना 100k subscriber celebration family ना ब्लू कलर ना ब्लू कलर लेखिबले पाल्टे को ना रा माने नैबे माबा लांफैदो आरोना सापागुरि रोड जो माने नैबे गोजोनपुरि आरोना गोजोनपुरि रोड नाय दादा इटु केक हेवन हा गजनपुरी रोड केक हेवन माने नैबे गोजोनपुरि रोडआव लांफैबाय ओमफ्राय नै माबायदि रोखोमनि केक नांगौ मोनबाय ओमफ्राय दा केकखौ माबायदिखौ लाखो नोंथांमोना उनाव नायबानो मिथिगोन माने जोबजासिम नायलांबानो जागोन आरोना लास्ट जोबजासिम माने सेलिब्रेसन हानायसिम आरोना आरो सोर सोरखौ इनभाइट माने इनभाइटेसन खालामदो आरोना नोंथांमोना नायबानो जागोन नै ओरैजा हा बर्थडे माने एने नॉर्मल टू डीबी और फ्री एकटा पाबो ना पाबो सब बर्थडे ना बे उल्टा पिंडी बाय टू पिनी का नॉर्मल टू दे ने नो खबरे उल्टा पिंडी ताले ना की नहीं लगे बर मेथाइ बाजार गोथाव गोथावखा जारे मिथुन दं नै गोदोनि क्लास फ्रेन्ड ना मिथुन ब्र मा जानो थान्दा नायलाय लाजिबावो मानसिया ओमफ्राय नै माखौ जानो खोन्थालाय नैखौ देखायना दे बेखौ जानो दे बेखौ जाहोनो हाया फैसा गैया बारा ओके लोगोफोर नै मादि जाखो लोगोफोर 100k subscriber celebration family ओके नर्मेल लाबाय आरोना लोगोफोर जास्ट ओरैनो फिसासो न'खराव हानाय माने बेखौ बाहेरायाव हाहैया जास्ट बिमा बिफानि अननायाव माने बेफोरबायदि भिडिअ आगारनायाव सापर्ट होदो एबा बिदिनो आवगायलांहोबाय थाथों जेनेबा बेनिखायनो माने न'आवनो हागोन आरो बाहेरायाव हानायखौ एसे गिदिरैनो बानायगोन दा आरो जास्ट माला नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइबखौ माने 100k बानायगोन आंबो बुजिना मोनासै एबा आन्दाजखौ मोनस्लाबासै आरोना जास्ट थेंक इउ स' माच माने एसे केक फैबाय उनाव एसे मोजाङै सावरायनोसै दे लोगोफोर नै लोगोफोर केकआ बेनो अके न' लाथ'दो ब्र लोगोफोर लाजिदारना बे केमेरा नुजानो माने टपिकखौ फ्रियाव लाबोबाय ओमफ्राय माने 450 ना दादा गुडका मास्टार 100k subscriber celebration family नोंथांमोननि अननायावनो दिनै थाबैनो माने 100k subscriber जाबाय आरोना माने 1 लाख subscriber जाबाय माने आरो नैबे फेमिलि लिरनो नुदोंना नोंथांमोना माने बे जाहैबाय आंनि बिमा बिफानि अननायाव माने बेफोरबायदि भिडिअ आगारनो होनाय माने बायदिसिना माने थांनायफ्राव आगारनो होनायाव माने बेफोरबायदि भिडिअ लायै माने नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामना होबाय आरो बिमा बिफाबो आगारना होबाय बेफोरबायदि माने आखायाव माने ससियेल मिडियाआव आगारना होनायनि थाखाय जोबोद मोजांनि थाखाय माने मोजां मोनदों आरोना आङो बिमा बिफाजों दा माने बिफायाथ' माने केमेरा बारा नुजाखाया नोंथांमोना मिथिखायो दा बिबाजै ओमफ्राय बिमाखौ लानानै केक हानोसै बहुत रोजा रोजा साबायखर नोंथांमोननिसिम माने आंनि चेनेलखौ 1 लाख साबस्क्राइब खालामनायनि थाखाय दा केकखौनो होनोसै ओमफ्राय केक हानोसै अके गाइस हानोसै केकखौ बोला ओके अरखौ खोमोरगोसै ना दे 1 2 3 अफ दे दे सानै जा ए 300k हादो इबार दि Whoa! Congratulations! Thank you so much. Happy birthday. आं जाग्रोनो बायो दौदोब्रा बिमानो बिमानो दौग्रोदो ओके बारा जाग्रोना दै दे नै बिनो दे गाइस नोंखुनजो नामा र बिबाजै दंसैना र आजानसो दौग्रोनांगौ आजान दौगोसै गिदिर मानसि दौग्राखै नामा देरसिननोसो दौग्रोनांगौब्रा बेसो देरसिन गिदिरसिनथार ए दारि फुंजाबाय दे बाजाबो ओइ जाबाय इसे जारा नायदो या सा एसे र दा आबो सानैखौ दोनसै ने दा जागोन गाइस जोंनाव दा सानै आलासि दंफैयो बेखौ देखायनोसै दा गाइस आलासि सानैया नै ओरैजाय आबारा हिना ओमफ्राय ओरै आब' बिदिन्था एक्स आर्मिनि हिन्जाव
Oke, keek donasi dah lah saat ini. Deh, Abo. Thank you leh, ani silus kau ni tak? Deh, Abo. Gue masa sudah, ang sudah. Thank you so much. Ro, Abo sudah lama mana sih? Tasa sih. Zakat no, no, di sini mah, no. Thank you so much. Ini tak? 100K subscriber जानायनि जा एसे मोजां जा गथ' Nah guys, biburan masih gaji jangan, yuk mampu जानाङो Oke, berapa sesaran sekas? Oh. Apa bikin ta? Thank you so much leh, angin 100K subscribe जानायनि silus kau ni tak? मोनबाय आङो फाइनालि 100K साबसक्राइबार जाबाय आंना Anani sih आं फाथायन गैया माने जे आबो आं मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन बा दा बे भिडिअ आपल'ड होनायाव माने आं रिप्लेस मोनसेल' ओरै गाहायाव बोख्लायदोंमोन आरो डाइरेक्ट खनसेनो माने आंना 150ल' नांसिगौमोन साबसक्राइबारा डाइरेक्ट खनसेनो 150 बारखादों आरो ओमफ्राय दा एग्लाय जाखाबाय फैसाबो गैया थाखा गैया जा गोबावसैमोन मबाइल गाज्रि जादोंना आंना माने ओरैबायदि दहाय नों फन हरनानै ओरैबायदि खुसि मोनदों आं ओरैबायदि ना दा माने आंबो फैसा गैयि थाखा गैयि समावसो बिदि जाबाय आरो ना जेबो नङा ओरैनो दा फिसासो बानायबाय आरो बेनो बिराद मोजां बिदि मोजां ना थेंक इउ लै नोंथां आंनि न'आव फैनानै बिनो आंनो आब' बांला हाउसेस बिराद मोजां मोनबाय नै आब' मासे खुसिलै बेलाय खुसि माने आंना बिबो फैदों ना खुसियानो जोबनो थाङा माने नै ओमफ्राय आजै ओरैजाय माने र' केकआ जाजाजोबखा गथ' बहायखौ नायदो नोंलाय नै गुदका मास्टारनि 100K नि केक 100K खौ नायलाय गुदखा नै गुदखाल' नुखाबाय केकआ नै आजा जागोन जाला नों जाखा दा जाला मा जाखो जाया जायो जाया जायो ने नै गाइस आंहा मिस्टिजों बुजिजाया बेनो आरो मुरिसो बिबा गाज्रि मोनदों खोमा गाज्रि मोनदों ना मोनाखै गाज्रि मोनाखै आं खथ' एक्साइटेड आङो अबावबा थांनांगौबाबो बिराद खारबोलायनानै नै मुरिजों बुजियासै मिस्टिजों सिंग्रा गैया खिन्थु थगायदो आरो खिन्थु मिस्टि सिंग्रा लाबोदों होननानै दा बेखौनो एसे लागायनानैसै केकजों गाइस ओमफ्राय आंना नै किचेन रुमा बाजैया साहा फुदुंगासिनो माने जोंहा गरिब देरा नालाय माने गेस गैया जोंहा गाइस दा बेयावनो खस्थ' मस्थ' फुदुंलाबायनानै लोंहोनांगोन आरो ना मा होनो बाजै ना मा औल' होनदों नों आब' फैना मादि मोनदों एकदम बरिया आंथ' बिराद एक्साइटेड जाखादोंमोन आरो मानि थाखाय एक्साइटेड जानो नोंनि 100K नि माबा केक मोनजागोन आरो आंखौ माबा होननानै थगायनानै लिंहरदोंबो एसे मा होनो थगायदों खोन्थादो एसे सिंग्रा जागोन आरो गल्ला जागोन थान्दा जागोन होननानै लिंहरदों थान्दाखौ जायो थान्दा लोंहोगोन होननानै ओमफ्राय मा जाहैयो एबार जानोसै आरो बेयाव मुरिसो जाम्बिलाय मुरिजों बुजिया एबार मोनजाजोबाबा थांखाया मा ओमफ्राय आंनो मोनसे गिफ्ट लाबोदों होनदों ना नोङो हो आंनो मोनसे गिफ्ट लाबोदों ने बोरै गिफ्टखौसो नागिरगोलायदों नुदों नो गाबबाय थागोन बियो आयौ मोनजायाबा नै मासि मोजां गिफ्ट लाबोदों बिबो आंना दा गाबबाय थागोन बियो थेंक इउ सो आरो ना जानोसै वेलकाम वेलकाम नोंबोथ' जाखायो गुदखा फाग्लिसो नों जायालाय नोङो हा जाग्रा जाबाय दाना जानो रायलायनाय आंनिबो थिगसे रायजायो नोगोर रायजायो आंजों जायानो फिसाजो गैया जोंना ओरै नै सफैबाय नोंना मिस्टि बुजिया माबाया कुल ड्रिंकआ लोंद' नायदो नै कुल ड्रिंकआ जोंना सा ओमफ्राय नै मिस्टि बुजियासो जोंनिया मिस्टि बुजिया नङा एकदमबारे माबाथार खोमालै गहन' गाइखेरसो जोंना अरिजिनेल माने माबाया मोसौनि माने बायना लोंगोन ओमफ्य साहा लोंनाया मा सोरनो रानबाय थागोन गाइखेरखौ बारा लोंनो हाया उदै गेस जायो नै जाथ' फिसाजो गैयै मादै होनाय बायदि नुलायलायबायसोलां आङो कफि होनाय थांसै दा बाय बाय दे थांदो दे थां फुंनि बाजै ओंखाम जाबायगोन फुङाव फैनानै मोनाबासो थांगोन आं दे आब' दे बाय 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 दा माने आब'मोना थांबाय आंनि माने बेखौ केक सेलिब्रेसन जानानै दा जाजोबलाङासै हाग्रामा ब्रिज थाङोनो आसोलफ्रा माने दा जोंहा बहाय जासिजोबसै ना जागोन जाया जायो बहाय जागोन मासि बे थबसि थैद बे जा जानोसै ना आब' जाखावजोबलै जा नामा दा थांफिनसै नो आब'मोना ना आब' थांसै
Wah. Konan kon nih. Kono pun na. Deh, sana deh. Ini lagi. Ini lagi. Jamba. Kau siapa boleh? Dekat boleh jalan. Ayo. Nang. दा लोगोफोर आलासिफोराबो थांजोब्बाय आरो ना माने 100K नि सेलेब्रेसनखौ जानानै थांबाय माने नोंथांमोननि अननायावबो माने आंनि चेनेला 100K जाबाय आरो ना दा बेनिखायनो लोगोफोर दिनै भिडिअबो जानला मानला जाबाय मानो होनोबा आं 100K खौबो थाबैनो जागोन ना मिन्थियामोन आरो फैसाबो गैयामोन आखायाव बारा बेनिखायनो फिसा लाबाय आरो ना 100 सेलेब्रेसनखौ 100K जानायनिखौ बेनिखायनो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ धामाका मोजाङै फैगोन आरो ना अके लोगोफोर थेंक इउ सो माच बाय बाय